नाजासेयावबो जेननाय मोनबाय थादोंबा नैबे खोथाखौ गोसोआव ला साबि रिङाव जेसेबांखि साबि थाया मानो लास्ट साबियाबो थालाखौ खेवनो हागौ। हाय गाइस, आं सिमान बे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गुरै खावलायनाय थाबाय बे चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। दिनै सासे स्टुडेन्टनि खोथा खोन्थानो सानदों। बियो सासे गिदिर बिजनेसमेनाव इन्टार्नशिप लादोंमोन, थारमाने बे बेनाव सोलोंदोंमोन। सोलोंनानै बियो सानसे दाना बियो साख्रि मोनबाय। दाना बियो गावनि मेन्टरखौ, सार आं साख्रि मोनबाय, आङो नोंथांनिफ्राय गोबां गियान सोलोंनो मोनबाय, आं बेफोरखौ आंनि खामानियाव आंनि जबाव आङो बाहायथारगोन आंनि केरियाराव। ओमफ्राय बे गिदिर बिजनेसमेना जाय मेन्टरमोन बियो आशीर्बाद होबाय, दे मोजाङै मावहैदो होननानै, जोबोद मोजां। बेनिफ्राय बिदिनो मावबाय। मालाय नैबे गिदिर बिजनेसमेना बैसो जाबाय नालाय गावनि फिसाफोरनो गावनि बिजनेसखौ गथायनानै गाव आरामनो न'आव थाबाय। गावनि जे हबिफोर गार्डेनिं खालामनाय जा माने जेखौ बे मावनो सानदोंमोन रिटायारनि उनाव बेफोरखौ मावनानै सोलिनानै थाबाय। दाना बैथ' बावलांबाय गावनि मेन्टरखौ। बिदिनो बोसोरनैसो बोसोरथामसो मावबाय बियो खामानिखौ, खिन्थु जेबो इनक्रिमेन्ट गैया। बेनो बे बेथन बेनि खाथि बेजों बे जे फेक्टरियाव खामानि मावफायो बिसोरो गोबाङानो इनक्रिमेन्ट जाबाय, गोबाङानो प्रमसन मोनबाय, बेफोरबायदि। दा बेफोरखौ साननानै गोसोआ बोरैबा मोनबाय आरो जे आंना मानो बिदि जानांगौ। तखन बियो गावनि मेन्टरखौ गोसोआव फैबाय। ओमफ्राय मेन्टरनाव थांनानै बे सोंहैबाय, सार आंहा ओरै प्रब्लेम जानानै दं आंनि खामानि मावनायाव जे आंना प्रमसनबो जाया, इनक्रिमेन्टबो जाया। तखन बे मेन्टरा बुंबाय जे नोङो गाबोन जेबो बुङाजासे सानसे ओरैनो सुत्ति ला, खारनखौ खोन्थानाङा, सुत्तिल' ला होननानै। नाय माने मा जायो। मालाबा रेगुलार खामानि मावनायाव ब्रेक लायोबा माबा मोनसे बेनि माबा फैयोथ', बे ब्रेक लानायनि नाय नोङो माबा मोनसे हयथ' नोंनि थाखाय मोजां जानो हागौ बुङो। तखन बियो मेन्टरा बुंदों मानिनांगौ। थांनानै बियो माबाबाय, फेक्टरियाव थांनानै सिफारिस खालामबाय आरोखि, माने एप्लिकेसन होबाय जे आं गाबोन खामानियाव फैनाय नङा। बास फैयासै। बेनिफ्राय दाना नेक्स्ट दिनाव थांबाय बियो, सुटि लाखांनायनि नेक्स्ट दिनाव थांबाय। थांनानै दाना बसआ बेखौ लेंहरबाय जे नोंथांनि माबाया प्रमसन जाबाय, नोंथाङा बेथनाबो बारायबाय, प्रमसन जाबाथ' बेथना बारायखायो। दा बे जोबोद खुसि मोनबाय आरो आंनि मेन्टरनि खोथायाथ' खामानियाव होबाय बिदि सानबाय बे। ओमफ्राय दाना उनाव बेबायदिनो जेलानो गाव गोसो जायो, माने एसे इनक्रिमेन्ट नांगौमोन, एसे खनसे प्रमसन जाबावहांमोन, अब्लानो बे दाना सुथि लायो। बै मेन्टरनि फर्मुलाखौ बे एप्लाइ खालामबाय थायो आरो बिदिनो सेकेन्ड बारावबो बे एप्लाइ खामानियाव होबाय, थार्ड बारावबो खामानियाव होबाय। दाना बेबायदिनो सम बिदि सानबानो बेथन बारायबा हामगौ, प्रमसन जाबावबा हामगौ, बिदि सानबानो बे फर्मुलाखौ बाहायो। दाना सानसेखालि आरो बिदि फर्मुला बाहायबावनानै बे साननैसो सानथामसो सुटि लानानै जेला फेक्टरियाव फैफिनो, अब्ला बेखौ वाचमेना बुंबाय नोंथाङा सिङाव थांनो मोना जाबाय। मानो? नोंथांखौ खामानिनिफ्राय माने होखारनाय जाबाय, माने नोंथांनि साख्रिखौ सिफायनाय जाबाय होनबाय आरोखि। मेन्टरनाव थांनानै बिथाङा बुंहैबाय जे सार नोंथांनि दाख्लै फर्मुला हरनायाथ' खामानियाव होआसै होननानै। ओमफ्राय मेन्टरा बुंबाय खनसेबो खामानियाव होआखै ना मारै? नङा सार, फार्स्ट टाइमावबो होदोंमोन, सेकेन्ड टाइमावबो होदोंमोन, थार्ड टाइमावबो होदोंमोन। नोंथ' दाख्लै खोथाखौनो खोनासंथायलांजोबाखै, आद्रा खोनासंनानै थांदों जाबाय। मा खोथा सार? आद्रा मा खोथा? जे बाल्बखौ जेला माने बाल्बाथ' जोंनायानो खामानि ना, बाल्बा जाबाय आरो मेन्टर। बे बाल्बा जेला
जोंलाय गोमोनलाय जाबाय थायो थारमाने बे बाल्बा जेला माने मोजाङै सार्भिस होआसै अब्ला खिन्थु बे बाल्बखौ चेन्ज खालामनाय जायो। दा नोंबो बे जिनिसखौ बार बार एप्लाइ खालामबाय, दा नोंनिफ्राय बिसोरो माने फेक्टरिनि बसआ जे नोंनिफ्राय मोननांगौ बे जिनिसखौ मोननो हायासै, जायनि थाखाय नोंखौ नांला साननानै बिसोर होखारबाय। खिन्थु फार्स्ट दिनाव बिसोर मानो नोंखौ प्रमसनखौ मानो खालामदोंमोन? मानोना बिसोरो सानसे नों सुटि लानायाव गोबां बेहा प्रब्लेम फैदोंमोन जे बे माने नों मावनाय खामानिया नों फैयैयाव बिराद बिस्रा प्रब्लेम जादोंमोन, जायनि थाखाय फेक्टरियाव लस जादोंमोन। बेखौ साननानै बिसोरो प्रमसन खालामदोंमोन। सेकेन्ड बारावबो हयथ' बेबायदिनो नों फैयैयाव बिस्रा प्रब्लेम जादोंमोन, जायनि थाखाय आरोबाव नोंखौ प्रमसन इनक्रिमेन्ट खालामदोंमोन। थार्ड बारावबो हयथ' बेनो प्रब्लेम, बे एखे माबायानो जादों। खिन्थु नोंनि बार बार खालामनायाव बिसोरो बे प्रब्लेमनिफ्राय माब्रैबा बिसोरो माने फेक्टरिया माब्रैबा माने बे प्रब्लेमनिफ्राय पुरापुरि समाधान मोनगोन बिसोर बेखौ नागिरबाय। दा नोंनि जायगायाव बिसोरो हयथ' गोदान मानसि नागिरसिगोन, जायनि थाखाय नोंखौ बिसोरो साथाय खालामबाय। बे सल'निफ्राय जोङो बेखौनो मोनथिनो हादोंदि जे मानसिनो बेलेन्सिंआ बिराद प्रयजन। नोङो नोंनि भेलुखौ नों खोन्था, खिन्थु नों बार बार नोंनि भेलुखौल' खोन्थायोबा जानाय नङा। बेलेन्स थानांगोन जे नोंनि भेलुआ जाहाथे बाया, दा नोङो नोंनि भेलुखौ बारायनोल' सानबाय थायोबा होमबाथ' नोंबो बे प्रब्लेमाव गोलैखागोनानो, जायनि थाखाय नोंखौ दा साथाय खालामबाय। माने बै सासे जाय साख्रि मावदोंमोन बेखौ, जायखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। दा बेखायनो जिबनाव प्रफेसनेल लाइफआनो जाथों आरो पार्सनेल लाइफआनो जाथों, बेलेन्सिंआ बिराद दरखार। नों नोंनि भेलुखौल' नों जुदि बयनोबो खोन्थाबाय थायोबा हयथ' नोंनिफ्राय जानगारावसो थांगोन मानसिफ्रा। ओंखायनो बे जिनिसखौ बिराद खेल लानो रोंनांगौ, बेलेन्स खालामनानै सोलिनो रोंथारनांगौ। होमबाना जोङो बयजोंबो भेलु होजायो। दा नों जुदि नोंल' भेलु लुबैयो, नों गुबुनखौ भेलु होनो रोङाबा, बे फेक्टरिनि थाखाय नोंबो खामानियाव फैनाय जाफिननांगोनथ'। नों बार बार सुटि लानानै नोंल' प्रमसन, नोंल' इनक्रिमेन्ट लुबैयोबा फेक्टरिया नोंनिफ्राय मा मोननो हागोन? एसेनोसै, गोजोन्थों।